हेलो लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोबावसैमोन भिडिअ बानायैया आं दा लोगोनि हाबायाव थांनो नागिरदों आरो ना गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे बिराद गोबाव जाबाय भिडिअ बानायैया टाइमखौनो मोनालै लोगोफोर भिडिअ बानायनो नायलांबाय थादो गाइस थ' आं लोगो सासेखौ नेबाय दं आरो ना फैयाखैनो दाबो फैला इयो आं इमान हारसिं गोबाव नेयै मेंलायबाय माला फैबावगोन बेलाय फाग्लायालाय दाबो फैयाखै नायलांबाय थादो गाइस भिडिअखौ आंजों लोगोसे जोबजासिम अलरेडि पिकिं नै बखनबायानो माथो गांलाब गांथामनो जोंनिया मालिकआ फैसा गैयानो स' फैसा गैया होनबालाय बोरै जानांगौ जाखोलै नै पिकिं खालामबाय आरो ना पूर्णिमानिसो माथोलाय बाजार আছে না হেটিং শুধু আছে ভাই গেছি না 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 এই দোকানে নিয়ে না দে बरिया पिकिं खालामदो नै गाइस पिकिं खालामखांबाय आरो जोङो दा थांनोसै बेखौबो लांनांगौमोन वाट्सएपआ माबायावहाय नोङो भिडिअ रेकर्ड खालामनोबाथाय वाट्सएपआव भिडिअ रेकर्ड खालामनांगौ वाट्सएपआवसो स' गाइस नै हाबायाव मोनफैबाय जोङो मोनफैबाय जोङो हाबायाव नै गाइस Ada macam ni. Kau berubah. Abu Zalik, Abu saya. Mama. Misalnya, kalau Jaga.